Good morning लोगोफोर बयनिसिमबो हैप्पी दमासि दिनै आं दमासि बोथोराव जोंहा मा प्रिपेयार खालामनाय जादों मा जों माने लाहार फाहार खालामनानै जानो थाखाय न' जानो दमासिथ' बयबो जों बर' फिसा बा बर' फिसाफोरल' नङा गोबां मानसिनि रायजो राजाफ्रानो दं जाय दिनै जोंनि आसामाव बेलेग हिसाबै सेलेब्रेसन खालामो आरो आसामनि बाहेरायाव बेलेग मुङै सेलेब्रेसन खालामो न' जानो बुंनो थाङोब्ला माने अल अभार इन्डियायावनो दमासि फोरबोखौ सेलेब्रेसन खालामजायो राइट थ' जों मा प्रिपेयार खालामखो दमासि बोथोराव जों जानो थाखाय बेखौ आं नोंथांमोनसे एसे गुसुं भिडिअ लाना फैबाय थ' नोंथांमोननो गोबाव खालामालासिनो जोंहा दिनै मा प्रिपेयार खालामदों बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै राइट दिनै जोंहा मा प्रिपेयार खालामदों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै जोंहा दमासियाव मा प्रिपेयार खालामगासिनो दं आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै बेखौ मा होनो जोंना आइया बानायगासिनो दङ बेखौनो बाब्रिकफ माने ओरैबायदि बानाय अन फार्स्टआव अन लाबाय ओमफ्राय अनखौ फार्स्टआव जों साग्लिजोबो आरो बे साग्लिजोबखांनायनि उनाव बाब्रिकफखौ बानायनाय जायो बे नालेंखर मा होनो नालेंखर रुखिनाय ओमफ्राय नालेंखरखौ माने रुखिनानै माने मिहि खालामना लाबाय सिनि बायदिसिना लागानै एवना लागोरो ओमफ्राय बेखौ बाब्रिकफखौ सोयो नै माबायदि बानायो नायना बेखौ देलाय आं मोनसे बानायबावदों बे माने बानायखांबाय अलरेडि नै फार्स्टआव माने अनखौ नाना लागानै बेखौ माबोरै बानायो अनखौनो रुखियानो लाजोब्बाय माने आखाइजों बानायो आरो जोंना आइया बानायगासिनो दं नै बानायना बुहुद नियम दङ मारै फार्स्टआव बै लादुरा खालामनायखौ लागोरो नाग्लिना लानायखौ ओमफ्राय आरो गोरान अन गुन्दैयाव फोनांबावोसो आरो माने आखाइजों हेन्डमेड आखाइजों बानायदों नायदो फार्स्टआव माबोरै बानायो दा बेखौ एसे बोरैबा साखा बानाय लाबाय ओमफ्राय बे सिङाव नालेंखर रुखिनाय माने नालेंखर माने एवनायखौ सोसिगोन आरो सोनानै ओमफ्राय नै माब्रै बेबायदि फांबानो जाबाय आरो बे फांबाय जाबाय मोनसे नै बाब्रिकफ बेखौ बाब्रिकफ होननाय जायो बाब्रिकफखौ बेबायदि खालामनाय जायो दमासि बोथोराव जों बेबायदि प्रिपेयार खालामनाय जायो आरो दायो साहाजों जानो थाखाय ओमफ्राय ओरैनो संगासिनो दं जोंना बाजैया थावनि सिथाव बानायगासिनो दं बहुद मेरला बानायबायलै जानोबा फैदो नोंथांमोना सोरबा जानो लुगैदोंबा बेखौनो मारै सावो फार्स्टआव जेनेबा सारायाव ओमफ्राय थाव गोथां ओमफ्राय मा होनो दाना लाखाबाय नालाय बाब्रिकफ फुनायखौ सावबाय नै बानायगासिनो थाव गोथां होनानै ओमफ्राय थाव गोथाङाव एवबाय बयबोथ' रोंखायोखा थेवबो देखायबाय आरो दमासि बोथोरनि माबोरै बानायनो नांगौ बयनिबो न'खरावथ' प्रिपेयार खालामखायोखा नङा जानो थेवबो माबोरै बानायो देखायबाय आरो आं नै एसे मेरलानो होबाय ओमफ्राय बेखौ बानायसिगोन खोस्लिजों एरबावगोनसो होमबासो जागोन नालाय खोस्लिजों एरबावगोन होमबासो जागोन नङाबाथ' आखाइयाव खामगोन नै माब्रै जाय दा माने मोनहांगासिनो दं मोनथारनायसो नायदो नोंथंमोना माब्रै मोनो नै बेलथायबावोसो आरो बहुद आइटेम बानायबावदोंमोन बेखौ आङो माने बावबाय लानो दासो बोरैबा खुब गोसोखांफिननानै भिडिअ बानायनाय जाबाय बानायगासिनो दङ बर'फ्राथ' जों बेबायदि बानायनानै जाखायो फिथा माबा सिथाव गोलाव बे मोननायखौ नायनोसै बाब्रिकफ सावगासिनो जानो बहुद टेस्टि जाखायो बे बाब्रिकफआ जानो माने बहुद गोथाव जायो माने बेखौ नारेंखलनि बानायदों मालाबाथ' सिबिं ओमफ्राय बिदिनो गुर मिथाइ बा सिनि लागायनानै मिक्स बानायनानै मामायो बे सिङाव होनायखौ माने सुजि बादि सिङाव होनायखौ खिन्थु दा नारेंखलनि होबाय आरो नारेंखल सिनि लागायनानै मिक्स खालामनानै होनाय जादों
दा मोनबा माब्रै जायो नोंथांमोना नायदो बानायगासिनो दं मोनथारसिगोन जानो लुबैथारबाय माथो नायनाय बाब्रि क्रप स' मोनगौमानि नायदो बे जोंना बाजै बे जोंहानि बाजै ओरै आइया बानायगासिनो दं बाब्रिखौ प्रिपेयार खालामगासिनो जोंना आइया बियो जाबायानो माने बेखौ माने सिथाव गोलाव होनना बुंनाय जायो बेहायबोथ' बे सिथाव गोलावाव माने जाजाबाय आरो बियो बेहायबो नालेंखरखौनो होदों नालेंखर होनानै बानायबाय बहुत टेस्टि जाखायोखा जाबाय बियो गासिबो प्रिपेयार खालामनानै जाजोबबाय सिथाव गोलाव बारा आइटेम बानायाखै मोनथामल' आइटेम सिथाव गोलाव ओमफ्राय मा होनो थावनि सिथाव बाब्रिखौ थावनि सिथाव जाबाय ना थावनि सिथावलाय नैबे जाबाय थावनि सिथाव बेथ' जाबाय कमप्लिट आरो जानो बेबो मोजां जायो बे मोनथाम आइटेम बेखौ थावनि सिथावफोर होनना बुङो एसे मेरला बानायखायो बयबो बेरायफैयो नालाय आलासिफोरबो फैयो ओंखायनो आरो बेजोंनो आलासिफोरखौ बुरखाय हरनोसै दमासि बोथोरावथ' बारा जौ बेबायदि लोंनाय जाखाया बे सिथाव फिथा बेफोरखौनो आरो नैबे मोनबायनो बाब्रिखौबाबो मोनबायना बेखौबो सोसिगोन बेखौबो दोननाय जाबाय बेयावनो दोनबाय आरो बर'फोराथ' बेबायदि एकदम स्टेन्डार्ड माबा मोनसे मेनटेन खालामखाया जोंना एकदम साधारन सिदा सादा बेबायदि दैयावनो दोनबाय दा बे जाबाय नायबावदो बाब्रिखौनिया मारै स' जों मा दमासि बोथोराव मा जागोन बेनि आइटेम मोनथामल' जोंना थावनि सिथाव आरो बाब्रि क्रप आरो सिथाव गोलाव नोंथांमोना नुखाबाय बे जाबाय सिथाव गोलाव बे मोनसे आइटेम ओमफ्राय थावनि सिथाव मोनबाय बाब्रिखौबो मोनबाय नै जाबाथ' बहुद मोजां नांसिगोन आरो जाथ'ला आङो मालाबा जानाय देखायनोसै दाहाय जानो देखायगोन बेसिम बानायबाय दमासिनि प्रिपेयारा जोंना बेसिमल' नोंथांमोना नायदो नायनानै जुदि मोजां नुब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो भिडिअखौ